जिब'नि बायहां खामानि मावफैदों। नोंसोरखौ आंनि भिडिअ फिन खेबसे बाराय हरनाय जाबाय। स' दिनैनि भिडिअआ माबायदि जायो जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। नायलांबाय थादो लोगोफोर। जिब'नि बायहां खामानि मावफैदो लोगोफोर। एसे एसेबाबो फैनो मोनाखैमोन, दिनैसो फैदो। ओरैनो एसे एसे मावबाय आरो आखाइखौ होफायो एसे भगबाननि नामाव। अ इखिनिखौ बोखारथारना हो। ओइ इनिफ्राय मन्थ्रनि इखिनिखौ बहना हो। शिब फुजा लोगोफोर, प्रग्राम दोङो, डेन्स दोङो आरो सिंगार लाबोगोन जेसि नार्जारि, बे खासेया नितामोन ना? निता मालै निता, ओ निता मामोनलै? मा लिरो? जियानो जा, टाइटेलखौ नांलाया मुथथे। अ फुंबिलिसोनो, फुंबिलि फुंबिलि मा लिरो मिथिया, टाइटेलखौ नांलाया। आरो माने सिंगार दं आरो जायखिजाया सानथाम लास्ट खालि ना सेंग्रा लास्ट खालि थागोन। दिनै खै तारिखलै? दिनै 8। 8 तारिख, 8, 9, 10 तारिख, 10 तारिखै फैनो हागोन लोगोफोर नायनो। आरो प्रग्राम डेन्स दोङो, सोरबाफोर डेन्स मोसागिरिफोर दोङोबा बाहागो लाफैनो हागोन। जाबाय दे। हेलौ लोगोफोर, जों दा बरमायाव थांनो ओंखारबाय फिसाजोनि साइकेल बायनो। दा मा साइकेल लाबोनाय जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो साइकेलखौ बायनो हायो ना हाया, बाराद्राय बुरजानिबाथ' बायनो हाखानाय नंला, फैसाबो एसेबां गैखाया, खेथा मेथा सोलिनाय मानसिसो नालाय। दा नायलांबाय थादो। जा सुन्दरि दा आंबो थांसै साइकेल बायनो। साइकेलखौ लाबोनो हायो ना मिथिया, थांनाय नायनि। साइकेल बायनो थांनो ओंखारनाया दाबो जायाखै नामा? बे आं हले मोनाद्रायबा थांनाय नङा दै, खिन्थु मिथिखा। अ थाब ओंखार आरो फैसाया लाखा, आंहाबो फैसा गैया एसेबां। मानो थांबाय दं? हो? मानो थांबाय दं होनबा फैसा गैयाबा? थाब्राय थुब्राय नोंजों आंजों बायना होनोसै। दाथ' माथो खालामबावनो, नोंबो बुरखायथ'नाबो दोननो हायाबा फैसा गैयियावबो खाननैसो उनाव बायगोन होनना बुंबाबो। दानि गथ'फ्रा बुरखा जायो। बुरखायनांगोन, बिमा जादों नालाय। दे खार, थाब खार। माइनावनो साइकेल लानो फैदो, फिसाजोनो साइकेल बायनो फैदों। खुलिबाय थायो बुस्थुफोरखौ, जिखुनु बुस्थुखौ खुलिनो नायनो मोनो, एरखावना नायनो मोनो। नै इखौ लाबाय, नै गारियाव थिखांग्रा ना हरा खनसे बेटारिया थिखांना लांसिगोन इयो। गारि। नै इखौ लाबाय, पसन जायोना जायाबा फिसाजोआबा। दिनै खनसे सालायनो, दिनै दिनै खनसे सालायनाय मोजां जागोन ना जाया? गेदेरफोर नाखालि मा गेदेरफोर लाबायनो, दिनै खनसे सालायनाय होनदो, मा गेदेरफोर जालाबायनोसैलाय। हामदो ना गायथार जायाखैना? नै सोरबा साइकेल लांफैदो हिनजावनो। आंनियाबो गोबाव जायाखै। पसन जागोन ना जायाबा फिसाजोआबा, लाबाय आरो। आंनि लिसनिया 10 जादोंसो। दा पसन जाया ना गाबबासो फिसाजोआ। नै बे साइकेल लांफैदो हिनजावनो। खै हाजार लाखो नोङो? 400। 400 हाजार लाबायनो। हिनजावनो नै दानफिननांगौ। बेटारियाव दोनहैबाय। हा? गस्ला नायनो फैलायबाय नै। गुफुरखौ लाबाय थाबा गुफुरखौ सेक फोनांना लायो नोङो। गरम बोथोराव गुफुर गानो प्लेनद्राय जागोनलै। बेलेग कालार नाय। गस्लाखौनो गांसेबो माबाया सेक फोनांजोबो सब गुफुर गान होननानै। जिखुनु इটো बबा अक्ट'राव साइसे থ্ৰী কোৱাৰ্টাৰ হ'ব। थ्रि क्वार्टार माने এইটো ইমান মানৰ हेलौ लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। खायथां। बायबाय आं। साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर, नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला।